नाथाय दिनैनि बे आनएक्सेप्टेड बिथाङा रिटायार्ड जानायबा आलादा खोथामोन माबा मोनसे गाज्रि अबस्थायाव थानायबा आलादा खोथामोन दाबो बे रेजिस्टार थासेयावबो बिथांनि पावारखौ दाननानै बिएन फारि दानो होनायखौ जों दिनै नुनो मोनदों बेखौ जों हामजायाखै बियो केन्सेल जानांगौ आरो बिनि थाखाय जोङो मानो बेबायदि जानो मोनदों बिनि बेबस्थाखौ जों दिनै लानो गोनां जागोन। हेल' लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलनि जानानै साफ्रोमबो आंनि चेनेल अनसायगिरि आइ आफा नोंथांमोनखौ गोरबो गोसोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनायजों बरायबाय। दा जोंहा दिनै थामथि गोरोबथा जानानै थांबाय। दा थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथा नङा होमब्ला गिबि गोरोबथाया जादोंमोन जोंना बिएसि निफ्राय आपग्रेड जानानै बिटिसि जादोंमोन। बेयो जाहैबाय महिलारि सारनि दैदेननायाव जादोंमोन बै मोननै गोरोबथाया। नाथाय नैबे थामथि गोरोबथाया जाहैबाय प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जेनाखि बिटिआर गोरोबथा सान्थि सुक्ति। नाथाय जोङो नैबे बिटिआर गोरोबथानि उनाव जोंहा हारिया मा खोमानानै लानो गोनां जायाखै बेखौ सिन्था खालामनांगोन रायजोफोर। दिनै बिएसि बिटिसिखौ लानानै जोंनि साफ्रोमबो रायजो राजा ओनसोलनि मानसिफोरनि थाखाय बा जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां मानि होंगो दोंगो डेभेलप जादोंमोन। रायजो राजाफ्राथ' एसेब्लाबो मोनथियो बुजियो मेगन दं नङा होमब्ला। नाथाय दिनै बिटिआर सान्थि सुक्ति लाबोनानै जोंहा मा खहा जानो गोनां जाखो बेखौसो जोङो नोजोर होग्रोनांगोन रायजो राजाफ्रा। दा लोगोफोर बै समाव प्रमद बन्दु बिथाङा बुंदोंमोन ना बिटिआर मुङानो बेसेबांबा गोजौखा ससियेल मिडियायाव थांनानै नायबानो नुयो नोंथांमोना रोखा रोखायैनो नङा होमब्ला। नाथाय दिनै बै बेसेबांबा गिदिर गोजौ सान्थि सुक्तिखौ लानानै जोंहा दिनै हारिया मानि आंखाल जायाखै। हारियाव मोनखानाय जेसेबांखि मोजां मोजां पावारफोरखौ जों मानो खोमानानै लानो गोनां जाखो बेखौसो सिन्था खालामनांगोन। दिनै बिटिआर सान्थि सुक्तिया जुदि बेसेबांबा गोजौ आरो गिदिरमोनब्ला बा हारिनि मोनसे खबस मोनब्ला नङा होमब्ला दिनै मानो बिदि जानांदों। दिनै बिथांमोना सुक्ति खालामनायनि सिगां बै बिटिआराव मा दङ हारिनि नांनाय मानिया दंजोबो ना गैजोबा आरो हारिखौ मोनसे खबस बायदियै माने सेफटि खालामना लाखिनो हागोन ना हाया बै दफाफ्राव बिथांमोना थांनानै नायदोंना माब्लाबा रायजो राजाफोर। आरो बिथांमोना बैखौ सुक्ति खालामनायनि सिगां जोंनि बिराद गिदिर गिदिर इन्टेलेक्सुयेल बिथांमोनजों सावरायदोंमोन ना सावरायाखै। जायनि थाखाय दिनै नैबे एग्रिमेन्टखौ लानानै जोंनि हारिया खैफोद जादों। दिनै मोनसेनिफ्राय मोनसे दिनै गोमालांनो हमदों। थारैनो बिटिआर सुक्तिया जुदि सासे मानसिनि देहायाव जेसेबांनाखि नांनाय मानि अंग दं थारैनो बै बिटिआर सान्थि सुक्तियावबो बेफोरबायदि हारिनि नांगौमानि अंगआ दङ दा रायजोफोर। दा दिनै बेखौ सोर नायबिजिरदों बिजिराखै। दिनै जायनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा गोनो गोथो लामाजों आगान होनांगौ जादों। दिनै बिथांमोना गादिनि लबाव थाखा फैसानि लबाव दिनैहाय मा जादों लोगोफोर बुजिखा हसिखा दिनैहाय रायजो राजाफोरखौ दासिमबो मानि थगायगासिनो दं। बिथांमोना दिनैहाय गोबां डेभेलप मावबाय होनना बुंबाय थायो गोबां आसनि लाबोबाय। नाथाय दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा थारैनो नुमारबाय दा बिथांमोननि मावनायखौ मा डेभेलप मावदों बा हारिनि थाखाय बिथांमोना मा मावगासिनो दं नुदों रायजोफोर। दिनै बिथांमोना बिटिसि समाव बानायनाय जेनाखि लामा दालां बायदिसिना गिलु फालु जेनेबा नङा होमब्ला नि दिनाव बैफोरो दिनै गुनानै फोरलाब फोथाब जाजोब्बाय। नाथाय बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै बेफोरखौ रिपेयारिं खालामनो हादोंना रायजोफोर। दा बेखौ कुइसन खालामनांगोन रायजो राजाफ्रा। दिनै सोरबा गरिब गुन्द्राफ्रा बिटिआर एग्रिमेन्टनि दारै सोरबा मोजाङाव फैबायना डेभेलपआव फैबाय दा बेखौ सोंनांगोन। आसल खोथाया बेसो लोगोफोर बिथांमोना रायजो राजाफोरनि सिगाङाव बेसेबांखि गिदिर गिदिर कमिटमेन्ट होआ मानो रायजोफोर बे बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा खुनु सान्तिबो जाया
आरो उन्नतिबो जाया बेखौ सिन्था खालामखा। दा लोगोफोर माखासे नासयजानायनि फर्मुलाफोरखौ आं दिनै फंनैसो बुंगोन। दा दिनैनि दिनाव गोबां माने जोंनि हारिनि गिदिर गिदिर इन्टेलेक्सुयेल बिथांमोना साख्रि मावनानै दं, गभर्नमेन्ट साख्रि। नाथाय बै साख्रिनिफ्राय दिनैसिम गोबां जोंनि इन्टेलेक्सुयेल माने बिथांमोनहा माने साख्रिआवलाफ्रा दिनैहाय साख्रि खोमानानै लानो गोनां जादों, नङा होमब्ला? दिनै मानो साख्रि खोमानानै लानो गोनां जाखो? दा बिनि मेन पइन्टआनो जाहैबाय हारिखौ नासयनाय। हारिखौ नायनानै बिथांमोनहा बा जोंनि हारिनि जाय सुथुरफ्रा दिनैहाय बै हारिनि मानसिखौ बा बै साख्रिनिफ्राय माबोरै आउट खालामनो हागोन बेखौ नोजोर होयो। दा बिदिनो बिथांमोना गोबां मानि मा खालामो, प्लान खालामो होखारनायनि। दा थिग बिदिनो दिनैनि दिनाव मा जादों, बिथांमोना रांनि लब दिन्थिनानै मा खालामो, रां होनानै बिथांमोना भिडिअ खालामनानै मा खालामजायो दिनैनि दिनाव बिथांमोना साख्रिनिफ्राय गोजान जानांगौ जायो, माने साख्रिनिफ्राय होखारजानांगौ गोनां जायो। दा दिनै थिग बिदिनो जोंनि हारिनि गिदिर गिदिर इन्टेलेक्सुयेल बिथांमोनखौ दिनै प्लान पलिसि खालामनानै साख्रिनिफ्रायबो दिनै बिथांमोना बोख्लायगासिनो दं। नाथाय दिनै नुदों दा रायजोफ्रा, गुबुन हारिनि मानसिफ्रा बिदि गोबां साख्रि गोमानांगौ जादों नामा? दा दिनै जोंनि बिटिसियावनो नायदो रायजोफोर, बिटिसियाव दिनैहाय गुबुन हारिनि मानसिफ्रासो गिदिर गिदिर दिनैहाय पर्टफलि लानानै दं बिटिसिफ्राव। होमबा दिनैहाय जोंनि हारिनि गेजेराव बेफोरबायदि गोरों गोरों इन्टेलेक्सुयेल बिथांमोन गैयामोन नामा? दिनै बिटिसिनि थाखायनो जोंनि हारिया गोबां जिउ होनांदों। जिउ गारनानैसो, थै होनानैसो नैबे बिटिसिखौ मोनदों। नाथाय दिनैनि नैबे समाव मा जादों, गुबुनासो दिनै बिटिसिखौ आवग्रिनानै लादों। बेफोर बेसेबां लासिंसिं। दा बेफोरखौ बुंबा लाजियोना माखासे बै दलफ्रा, गन्थङाव दै हाबो। दा दिनै थिग बिदिनो बिथांमोनाव नोजोर गैया। दा दिनै नैबे बिटिसियावबो बिदिनो मोनसे काहानि जादों। दा जाय काहानिया जोंनि हारिनि थाखाय बिराद लासिंसिं आरो साननो गोनां बाथ्रा। दा बे काहानिया माब्रै जादों बेखौ बिक्रम दैमारि सारनिफ्रायनो नोंथांमोना खोनासंनानै लादो। आं बिथांनि भिडिअखौ होलांगासिनो दं आरो जोंहा मा सिन्था खालामनांगौ दं, दा बिनिफ्रायनो भिडिअखौ नायनानै बुजिनानै लाबानो जाबाय रायजो राजाफोर। नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' सारनि आरो बे बिटिआर खुंथायनि गोहोखौ मानगोनां प्रमद बर'आ माबायदि मिस इउज खालामदों आरो प्रमद बर' बिथां थासेयावनो जोंनि अफिसारफ्रा बिटिआरआव थानाय जायफोर दिनै एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमनि पावाराव थानाय व्यक्तिफ्रा बोरै हालाय हाफाय जानो गोनां जादों, दा लेटेस्ट आपडेट आं नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों। जोंहा दा मा नभेम्बर दा 28 नै थांनाय अक्ट'बर दानाव मोनसे नटिफिकेसन ओंखारदों। बे नटिफिकेसनाव ओरैबायदि लिरदों जे CIT नि रेजिस्टार बिथाङानो जाहैबाय चैतालि ब्रह्म। बिथाङानो दासिमबो रेजिस्टारावनो दङ, रेजिस्टार बिबानावनो दङ। नाथाय बिथांनि पावारखौ, बिथांनि गोहोखौ सासे OSD बोख्लायनानै गावनियावनो गाव लाइजाम लिरदों। बिथांनि जायफोर पावार, बिथांनि जायफोर बिबान मावनांगौ दङ, बे पावारखौ आं लानाय जाबाय होननानै गावनो लिरनानै पावार गैयै खालामदों CIT नि सासे रेजिस्टारखौ। बे रेजिस्टारनि मुङानो जाबाय चैतालि ब्रह्म आरो जाय पावार लादों बिथाङा जाबाय प्रफेसार BN फारिदा। बिथांखौ जों सिनाया, नाथाय चैतालि ब्रह्म बिथांखौसो जों सिनायो। अब्ला नायदो, इडुकेसननि सासे मिनिस्टार हिसाबै बा चिफ हिसाबै मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै बे CIT निनो सासे मेम्बार। बिथाङा बोरै बे डिसिसनखौ लानो हाखौ जे चैतालि ब्रह्मआ सासे दासिमबो रेजिस्टार थानाय समावनो सासे इनचार्ज, बाखि 6टा डिपार्टमेन्टखौ बै BN फारिदा होननायनो बोरै
इनसार्ज होनो हाखो बिथाङाथ' रिटायारबो जायाखै सासे मोनसे उसुबिदा माबायाव बेबस्थायाव चैतानि ब्रह्म बिथाङा गैया दाबो बिथाङा CIT-निनो रेजिस्टार नाथाय बिथांखौ दिनै पावारलेस खालामनानै होदों 7टा डिपार्टमेन्टआव अब्ला जों दिनै बुंगोन दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि पावारा मेगन देखायावनो नायजेर गोथां दिनै जोंनि सानथाम सानब्रैसोनि आगोल बे लेखा ओंखारनायखौ जों नुनो मोनबाय अब्ला दिनै जोंनि मानसिया नुनानैबो नुयै बायदि मोनथिनानैबो मोनथियै बायदि दिनै बेबायदि ओंखारनाय लेखाखौ मानो थाखाय ओंखारनो मोनखो मानो थाखाय पावारलेस खालामदों रेजिस्टार थासेयावबो मानो गुबुननो इनसार्ज होदों बेखौ बुंनायाव आंखौसो गाज्रि मोनगोन नाथाय मानो खालामदों खालामग्राखौ दिनै गाज्रि मोननाय नङा बिसोरखौसो मोजां मोनगोन जोंनि मानसिया बिनिखायनो मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों बेखौनो खावलायबाय थायो जे नोंथाङा BTC-खौ पावारफुल खालाम गावनि आखायाव लाखि पावारफोरखौ नोङो मोजाङै इउटिलाइज खालाम होननानै जों बुंबाय थायो नाथाय दिनैनि बे आनएक्सेप्टेड बिथाङा रिटायार जानायबा आलादा खोथामोन माबा मोनसे गाज्रि अबस्थायाव थानायबा आलादा खोथामोन दाबो बे रेजिस्टार थासेयावबो बिथांनि पावारखौ दाननानै बिएन फारिदानो होनायखौ जों दिनै नुनो मोनदों बेखौ जों हामजायाखै बियो केन्सेल जानांगौ आरो बिनि थाखाय जोङो मानो बेबायदि जानो मोनदों बिनि बेबस्थाखौ जों दिनै लानो गोनां जागोन